ओइ सावख्ला बिसि नो मा होनो नों माथो सावख्लाखौ हाबा लानोसैनो नो माखौ लागोन नोंहा थोद जाम्बि आं नोंखौ ओरैनोसो होनदों नों मानो एथ' रागा जोंनो नोंहालाय मानोथो गेसाव गोफोन मानसिजों जरायबाय थायो माबा जारौ नों माथो दाना फनखौनो हरनो मोनथिथारला आं नोंखौ बुंखायाखै दालाय आदा थानायाव हरनो हाया होननानै आरो बोरो नोंना खोथा होनाया फुजानि सिगां सिगां आंनाव खारसनफैनो होननाया नै दालाय आं बुंखायाखै आदाया कम्पानियाव थांबासो आं नोंजों खारसनहैगोन होननानै जोंना आदाया बेसे रागा खरा नोंनो मिथिखागौ माथो बे नोंदाखौनो गिनानै थाबाय थादो नोङो न'आवनो बुरि गजासिम बिदि नङाहाय नुवाखै नोंहा न'निफ्रायनो ओंखारनो होखाया माथो आंखौ दाबोथ' आदाया हाथायाव थांनायखायसो रायलायफैनो चान्स मोनदों आङो नै फैफिननायनि सम जाबायसो बे दा न'आव नुफैयाबा लावथि लानानै दाब्रायगोन आंखौ आदाया हा थांदो आरो होमबालाय नोंजोंलाय मालाथो उदै बुंजासे रायलायनो मोनफेरनाय आंलाय बिदि नङाहाय जाम्बा हा उनाव रायलायगोनथ' सम मोनबा हा सानसेनो रायलायनानै जोबहोनो हायो सोरबा मोजां मोनलायनायखौ थांदो दे जाबाय नोंदाया मोनफैयैनि सिगांनो न'आव मोनहैयाबा दानो दावरावानो जागोनलाय थांसै आं बाय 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 थांदो साला बे सुवादा बैजादा बे बिदाया बेनि थाखाय मोजां रायलाय मोनलाथ' आं गोसथोनायजों र' बेथा नों कम्पानियावनो थांग्रो नोंनो बिनानावखौ खावनानै लायनो हायाबा मानसि नङा आङो साला सुवादा गावहा मोनगौबायथ' हाट जाबायलै थांसैलां दा सोरबा नुबा मा होनब्ला जाम्बा बानो हारसिं रायलायबाय थादोंसो होनजागोन बे जाबायलै जाबाय थांसै बाय बाय रायजोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनावबो टिं बुनानै हो